हिन्जावा नायनो मोजांमोन साफानो दाउब' बायदि माबा गोसोम दन्दिदि सिथ्र' सिथ्र'आसो थालांबाय दाउब'आसो फैफिनबाय नामाब्रा ना दाउखासोब्रा बेलाय दाउब' सना नों बहा थाङामोन दाउब' सना सना दाउब' सना सना नों आंखौ गारनानै बहा थाङामोन सना आं नोंनि थाखाय बेसे सेरेब लोङै लोङै गाबदों आङो नङाबा ब्लेक बक्स लोङोमोन आङो मुला बेदरजों नोंनि थाखाय खथ' फैसा बासायोमोन आङो सना नों बहा गारना थाङामोन आंखौ दे सना उन्दुनोसै दे उन्दुदो सना उन्दुनो हाबाय गोसोमासो नुदों साला आंजों